एकदम बुरे आरोना ओरैजोंबो पुरा बुरायनि ब्रादारजों बाजिजों फटक लालायगासिनो हेलो एभ्रिवान वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो जों दायो ब्रादार जों माबायाव थांनो नागिरदों आरोना बाक्सायाव बेरायहैनो नागिरदों। दिनै सानडेबो नालाय बयनिसिमबो हेपि सानडे। तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन, बहा थांगोन नुलांसिगोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै। बोथोराबो अखा दहाय हादोंमोन आरोना, दायो एसे सान्दुं दुंदों। अखा हाबाथ' बिराद जारला जाखायो आरोना गारि सालायनायाव, बेखायनो अखा हायाबा मोजां जागौ। दायो ओरैबो माइ दुब्लिखौ बिराद गोथां बिराद बरिया नुखायो दा बायदियाव आरोना। हेन्डसाम ब्रादारा डेन्जार देलायगासिनो आरोना। बैसो दं सासे Jadi sampai partil lah.
जालायनायखौ जायोसैलाय दायो बाजैनि बार्थडेमोन नालाय जानोसैलाय पार्टिया स' जागोरनि एसे होमबा ब्रादार गोगोम जाना हो बारखोलो दे उनाव बुरिया आरोना बुरायनि ब्रादारजों बाजिजों फटक लालायगासिनो जों दायो न'आव थांसै आरोना बेरायखांबाय बेरायनानै थांफिनसै न'आव स' बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामसै जोंबो न'आव थांफिनसै आरोना दा बाय बाय